अब इधर पेन है तो जल्दी दूसरा लोग आएगा इधर भी आयो किलिजा थार माथो वाननालाय देखो तो ओ बेग दङ मानो किलिजा माबाय बि साबसिनलै आं बेखौसो गानसै आं बि इसको पहननाय दे कलर ना ये बच्चे का है सिर्फ बच्चे का ब्लू कलर दीजिए उसमें अच्छा दिखाई दे रहा है हीरो लग रहा है गुजा जासो मोनथारदों नेपाली खानसि जाफैलायबाय नायबाबो आइ लाभ दार्जिलिंआव बे खुसिखासो आइ बेनाव सनायानो गैया नङा बाल गानहोयाखै जोंखौबो होमबाबो सना थाबा साबसिन जायोना खर्ग बाहादुरसो जाबाय नामा भिडिअ'सो खालामगासिनो फट' खेबगासिनो होननो रायलायनायलाय नेपालि मा होननो रोङो बैयाव लाहैनांगौ आइ लाभ दार्जिलिंआव ओरिजिनल जैसा दिखते हैं ना कल दो सच में का था बे माबाबो मोननांगौमोनलै लंपेन्ट